खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 जुलाइ शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिन लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजाम लोगोफोरखौ लोगो मोननो हागौ। न'खराव आलासिफोर फैनो हागौ। वृष राशि। सावस्रिनि सायाव सांग्रांथि थानाया गाहाम। बोथोरनि गोहोमा नोंथांखौ लोरबांथि खालामनो हागौ। मिथुन राशि। रांखान्थियारि बिथिङाव खाफाला नोंथांनि फारसे मोजां। गोदान सम्पति बायनायनि सानस्रिया मुलाम्फा जागोन। कर्कट राशि। गोदान मिजिं गोदान खाबुफोरनि दरजाया गेवनो हागौ। गोदान जिउआरिनि राहाया गोसो दुंहोनो हागौ। सिंह राशि। सांग्रां आरो सानै हयै आवगायनाया मुलाम्फा जागोन। खामानियाव हाखु दाखुनिफ्राय जानगाराव था। कन्या राशि। नोंथांनि थाखाय गोदान सिनायथि आरो गोदान मोनफुंनायनि इसारा दं। नोंथांनि हाबाखौ बाख्नायगोन। तुला राशि। अलसिया आखुआ नोंथांनि थाखाय खैफोद गोनां जानो हागौ। खामानिखौ दोनथ'नाय हुदाया इयुनाव जेंना नुजाथिनो हागौ। वृश्चिक राशि। जाफुंनायनि लामायाव नोंथांनि आगानफोरा गोख्रै दावगानो हागौ। लोगोफोरजों सम बारहोनाया नारसिननायखौ खमायगोन। धनु राशि। साना खुसि आरो रंजानायजों बुंफबगोन। बिमा बिफानि बोर सारस्रिनायजों थाबथाना थानाय खामानिया जाफुंनो हागौ। मकर राशि। धोन आरो सम्पति बांनायनि मिजिं दं। फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा जागोन। कुम्भ राशि। गोब्राब नाजानाय आरो गोदान सानस्रिफोरा जाफुंनायनि थाखाय लामा जानो हागौ। फालांगियाव गोदान सानस्रिया दावगानायनि मदद होगोन। आरो मीन राशि। न'खरनि जेंनाफोरा गोसोखौ जेंना सोमजिहोनो हागौ। फिसा फिसा दावरावआ बिदा फंबायनि गेजेराव दाङाबाजि बांहोनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।